Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि एमडि गोदाव सोराव भिडिअ'हाय बराय हरबाय लोगोफोर आंनि हांसो हगारना होबाय लोगोफोर हांसोफोरखौ हांसो दाउ आदार होबाय आरोना लोगोफोर हांसो दाउ आदार होदों आरोना लोगोफोरनि हांसोफोरा जागासिनो आदारखौ खामदो गुन्दैजों लगायना होदों माने हांसोनो गेजेर गेजेर माइबो होगारो लोगोफोर गुन्दै माइ बेनोसै आरोना लोगोफोर फिसायावबा दाना होनो गोनां जायो फिसायावबा एसे फिसायावबा दाना होयोबा मोजांसिन जायो आरोना लोगोफोर बे मानैसोआ माने फिसा फिसा आरोना लोगोफोरनि एसे फिसा फिसाबो दं माने देरनाखै आरो माने ओरैबायदिखा लोगोफोरनि दाउनो होनाय आदारखौबो हांसोआ सेनानै जाहैखायो माने खुगायानो बिसिनिया बेलसाखा लोगोफोर हावखांबानो हाबजोबखायो हांसो बिराद जायो लोगोफोर दाउनिसाय माने बेलसाना बिसिना खुगायानो माने लोगोफोर दाउ हांसो जिखुनु अमा बेमार आजार जायाबाना लोगोफोर फिसिनानै माने थाइसे थाइनै मोननो हायो आरोना लोगोफोर फाननानै नांगौ समाव खिन्थु जिबन गोनां बुस्थुना बिसोरबो लोगोफोर आखा खालामनो हाया माने बिसोरखौबो मा समाव मा जायो जेबो पात्ताखौनो मोना बेमार जाबाथाय हांसोआ माने खनसेयावनो थैयो आरोना लोगोफोर थैलांजोबखायो माने